देखे मछली मालायनो बेयावनो नाखौ फिसिदों नायलाय रिङाव जि मोजां फिसिदों ओरैबायदि बुरजा ना लोगोफोर नाय मोजां मराथ' औ दायो जों अन्थाइबारियाव बेरायफैदोंमोन ओमफ्राय जायनि न'खराव बेरायफैदों बिस्रा ना फिसियो आरोना रिङाव नै बिस्रानो फिसिदोंमोन अन्थाइबारि मुस्लिम बस्तियाव दंफैयो आं दायो नै एन्थनजों आंजोंसो बेरायदों दिनै जों बेंटलाव बाजाराव बेरायालासे मालायनि जायगायावसो फैदों नामा बेसारा गावनि जायगाखौ गारनानै आंजों फैफानांदों दायो आदा थाथ' नै बिसिनाव हाबनानै नायहैनो बिस्रा मानसिफोर दंना गैया औ दायो बिसिनाव थांनोसै आं लोगोफोर এটা আসমা খাতুনের ঘর না হয় না ডাইরেক্ট সরি ধানৰ পৰা ডাইৰেক্ট बनाय অলপ আপোনাকো লৈছো रे नै बिसिनाव बेरायफैदोंमोन आङो ओमफ्राय बिस्रा मानि नै माइखौनो एवो जाहैदों डाइरेक्ट माइखौ सान्दुं नै बेलाय लोगोफोर बिसोरा सान्दुङाव फोरानो ओमफ्राय सान्दुङाव फोराननानै ओमफ्राय आरो बालाजों एवोनो ओमफ्राय बालाजों एवखांनायनि उनाव नै बेबायदि जायो आरोना बिसिना जा बरिया नै लोगोफोर बरियालै जा एन्थ'ना जासिगोनदां साइजखौ नायनानै जायो जादो जा दायो जों बिसिनाव बेरायफैदों आरोना खुलुमबाय आरोबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ दिनै जों एन्थनजों आंजों अन्थाइबारियाव फैदों ओमफ्राय आइ आपनार नामটা কি আছিল मार्जिना बिबिनि न'आव फैदों आरोना ओमफ्राय बेहाय मोनसे न' दंमोन आरोना बे न'खौ नायनो फैदों जों सानैजों फैनानै बिसिनाव नैबे बर'नि आखाइ होनो नामाथाय কি কৈছিল अखय आरोना नै बियो जों बेखौ जागोन ओमफ्राय साहाबो होदों बिस्रा साहा लोंगोन थारमानि आंना बिनायानो जानो लुबैनाय बायदि बिनाय जादों ओंखायनो बेसेरा होबाय आरोना लकेल मेड आरो न'आवनो बानायनाय बिस्रा गावस्रानो बानायो माने माइखौ फोरानो जाहैदों आरोना माइखौ फोराननानै ओमफ्राय डाइरेक्ट बालाजों एवोनो स' लोगोफोर नायलांदो दिनैनि आंनि भिडिअखौ दिनै सानसेयाव आं मा जायगायाव बेरायगोन अबेयाव थांगोन बेखौ आं गासिबो देखायलांजोबगोन नोंसोरनो लोगोफोर दायो जोङो अन्थाइबारियाव गासैबो बेरायखांजोबनानै नैबे लास्ट न'आव बेरायफैदों आरोना बिसिनि न'आव फैदों जों बेनिफ्राय लोंनो लुबैथारबायना जानो लुबैबाय दे जादो बेसोरा एन्थ'नो जानो लुबैथारबायनो दायो थांनोसैलाय दायो आंना बेंटलनि खामानिया जोबजोब्बाय दायो आङो सेरफाङाव थांनोसै आं माने सेरफाङाव हाबसिगोन एबारनि माखासे भिडिअ आंना सेरफांनि जासिगोन आरोना आइदे सरिलाय जा गोबारै गोसोनां गाखोना थानाय जादों बे आखायाव लादोंमोन ना दायो जोङो सेरफाङाव हाबसिगोन आरोना बेंटलनि खामानिया जोबजोब्बाय दिनैनि जायगा बेरायनाय आरोना आंनि गामि हाबनाया जोबथ'बाय आरो खोनाया ओमफ्राय नुबावा नामा लोगोफोर दायो आं सेरफाङाव हाबबाय नै सेरफांनि मुस्लिम बस्तियाव दंफैयो आङो गैया दे गावथ'यासे नै बिस्रा जा मोजां आरोना एकदम माइ दुब्लिनि गेजेराव मानि न' आरोना बिराद मोजां नै आइयै जा फुर्ति এই বিরাট টেস্টি হবো রে দিব হয় দিম নিয়ে জানা অল্প অল্প নিয়ে খুশি হইয়া দিছে না মরম হইয়া দিছে
जों बिसिनाव फैदों बेयो ना हरनो नागिरदों आरोना जोंनो ओमफ्राय जोङो आं दं बेखौ जंखायदों आरोना अननानै हरदों ना खुसि जानानै हरदों होननानै बिसिनालागै अल्प হয়ে যাবে ধন্যবাদ হ্যাঁ তোমার লবাও এইটাই হবে এইটাই आं हगासिनो दं बिसोरो बेबायदि नैबे दैयावनो नाखौ हमो आरोना ओमफ्राय नैबे बेयो बेबायदि हमो आरोना ओमफ्राय जोंनोबो हरबाय आरो नै नाखौ फ्रिसो हरदों जोंनो लोगोफोर नै एन्टनि आरो आंनि ना जालटा दिखाई दे नै नुबाय लोगोफोर बेबायदि হবে दे হবে এটা সিমিট দিলে জাম হয়ে আছে মিস্ত্রিক মাটি দিয়ক মিস্ত্রিক কালিকা এই যে अमा बेदर मोनजादों लोगोफोर जोङो दायो थाइखाजरायाव थांगोन ओंखायनो बल खेला नायनो नागिरदों आरो खिन्थु जा लेजि जोङो बल खेलाखौनो नुहैगोन ना नुहैलाथाय मिथिथ'ला आरो दा जायखिया थांनोसै ओंखारबाय नै दायो ओंखारबाय जोङो थाइखाजरायाव बल खेला जादोंनो ओमफ्राय दासो ओंखारदों आरोना एन्टनमोननि न'निफ्राय ओंखारबोबाय जों दासो थाङै मोनाहैलायलायसिगोनसो दां गेमखौनो नुगोन ना नुलाथाय लोगोआ सोरां बल खेला नायसै मा नायगोन बल खेला अबे जायगायाव थाइखाजरा रायन' फोथाराव आन्डार 13 आन्डार 13 जाहैदों ओमफ्राय आंबो थांफानो नागिरदों आरोना बिसोरजों चिरां आरो उदालगुरिनो टिमा दाथ' जागायबाय खोमा जोङो एसे लेट जादों आरो ओंखारनाया मा खालामनो उफाय गैया ओंखाम जानायनि थालाव जोङो खेलाखौ नुहैनो नंला आरो फैगासिनो दं लोगो हम लोग पहुंच गया हम लोग थाइखाजरायाव सफैबाय जोङो जों बल खेला नायनो फैदोंमोन नालाय आरो खेलायानो जोबगुलायसिगोनसो खोमा ना मैगं दङ नै आं मैगंखौसो फसायबायलै आं मैगंसो बायनोसै मैगं बायनोसै मेदाम मैगं बायनोसैलै आं मैगंसो फसायबाय खेला नायनो फैनाया मैगंसो लोगोफोर मैगंखौसो बायनायनो नागिरनायखौ मिनिनो ओंखारबाय आं गारिखौ बोरै अपने उतरो गारिखौ ओंखामसै नामा नङा बैबायदि खेला सानदों गल थांबाय जों फैनाय लोगो लोगो गल हाबबावबायलै जोङो दा गल हाबनायजों लोगो जानोसै होमबा रावखौबोथ' सिनायला नालाय नुहुरलालै जों जेबो सफैबाय जों सफैनायनि लोगो लोगो मालाय लगिं क्या है हादाननि ना मोजां मोजांखौ हरब्रा नैबे मामोन मेदाम माबा भुटाननि होनदों नामा मेदामा मालाय जिरायसोलायनानै बायथारबायलै दुन्दियाखौ हर दुन्दियाखौ बेलाय नैबे हारसानि बायनाय बै लकेलखौ हरदों होमबा बै सबाय बिमायालाय बेसेबां सबाया 20 थाखा
थ' गोरलैयानो पवासेनि बारा जाखाजोब बसेसो नै नांबायना ओइ मेडाम लायो दा आंहा दहायनो खिन्थाखादोंना आं बे मैगंखौ बायगोन होननानै लोगोफोर जों दिनै थाइखाजरानि हाथाय जागोन जोङो औ बल खेला नायनो फैदोंमोन ओमफ्राय दायो मा बाजार फुरथिनालि बाजारनो दायो जोङो मैगं बायनो फैदों मैगं आंहाथ' मैगंल' फिया आरोना आं संनानै होबा जायो बामिखौ ओमफ्राय खिन्थु ओरैनोबा जाया आरो सोर मा फोसाबलायनांगौ थ' मैगंखौसो नांगौ मैगंखौसो जों मैगंखौसो लादों माने माखासे बुस्थुखौ जोंनाव मोनजोबखायोना खिन्थु नेचारेल मैगंखौसो मोनाना ओंखायनो खिन्थु साहाखौ लोंनो लुबैलै साहाखौ लोंगोन दे मानो ओरैनो लुबैयाखै लुबैनानैसो लोंनाय उखैनाय नङा आरो आयै नै दाना बिथिंजायबो मैगङा जि मोजांमोन जि बुरजा लाबाय सिनालाय मैगं लाबाय नै बे बहलालाय बेसेबां 40 थाखा लानोसै नामा नंलाया मानो लानोसै मोनसे लानोसै मुलायाबोथ' मैया लांखादोंलै लानोसै बेखौ আছে বলে ঘৰতে মেলা আছে ঘৰত আমাৰ ঘৰত নাইতো মই লৈছোঁ এইখন बे बेसेबां भागा नांगोन लानोसैलै आंबो लानोसै लाखाबाय आं लादों खोनाया मिथियाखै ओंखायनो लानो नागिरदों गैलालै माखौ लोगोफोर मैगं बायबाय जों नै बेसर मैगं लाइ मैगं मैथा आरि बायबाय आरोना बेसेबां बेफोर नाया बोथियाया आं लांगौ मानि माया मारै जागोन रा आं बेहा मानो बे निस्ला गोजा जोबखा दा ना औ बे निस्ला जोब ओइ सोरां नायफैद' बबे गोरि गोरि लगाय लथाय दं माफा थांनो ओंखारबाय निस्ला गोजा नांगौ आसिनाव हरगोन ना नों बैसो लाबाय नास्राय बरखौ दंलाबायो माथो हनै निस्ला गोजाखौल' हर पकरि मैगं बांद्राय बायदि मैगङा सेवगोनसो सेवालै औ बहलजों ना गोरानजों जानोसै प्लास मैथाजों नाजों जोब्बाय आंनि दिनैनि भिडिअआ गोजोन्थों नै और थोड़ा बोलेंगे दिनैनि भिडिअआ दिनै आंजों नै मेडामबो फैदों बे एन्थननि मेडाम थिखोनो हालाय हाला जि बुरजा मैगं लादों नायलाय थाइखाजरा बाजारनि मुवा थाइखाजरा बाजारनि मा होनोमोनलाय मैगं थाइगं आरोना बिराद गोथाव फ्रेस गावलिया मैगं लानांबाय जों दिनै जों बिनिफ्रायनो थाङो जोंनि धालिगावआव थाङो खिन्थु थांगौ मानि गोथाव जाहैया आरो दा गोथाव जाबाय लोगोफोर आंनि दिनैनि
भिडिअआ बेयावनो जोब्बाय आरो बाय बाय नै जोंना गेट टुगेदार जाफिनजोब्बाय ज' लोगोफोर ज' लोगो मोनफैजोबनानै